मुसुखा हेबला बेबायदि बेहाय फज'बाय ना ओरै दो आरोबा बेहायनो खब'बाय आच्छा नैबे ओमनि प्राइम पार्टनारनि औवानि मारै मोनाथाय 2 1 Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. तो लोगोफोर नै दख'ना गानबाय नै बे जाबाय FNF नि दख'ना दायो मोजाङै देखायगोन ओमफ्राय स्कुलनिफ्राय फैबाय एग्जाम सोलिबाय दङ खारला खारलि फैनानै दा थांनो ओंखारदों क'क्राझाराव मोनसे प्रग्राम दङ तो लोगोफोर दिनैनि ब्लगा बेनि बागैनो जागोन लोगोफोर दा रेडि जाग्रोनोसै एसे देलायनोसै तो दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो आं क'क्राझाराव थाङो अबाव थाङो नोंथांमोननो देखायगोन तो अन्नानै भिडिअखौ नायलांबाय थादो तो लोगोफोर आथुर बाथुर रेडि जाबाय ओमफ्राय हाय मिस्टारा बिथिं आं रेडि जाबाय ओमफ्राय जों दा थांगासिनो दङ क'क्राझाराव ओमफ्राय मानो थाखाय थांगासिनो दङ मिस्टारा होनगोन होनदो मानि थाखाय थांगासिनो दङ दा क'क्राझार थांगासिनो दं जोंनिनो गोदान सावथुन टिजारनि रिलिजनि थाखाय आरो पस्टारबो दिनै रिलिज जागोन नायलांदो लोगोफोर थांनोसै सोर सोर फैयो नायनोसै गोबां एसामिस फिल्म इन्डास्ट्रिनिबो आर्टिस्टफोर लिंदों खोनानो मोन्दों तो नायबासो माने थांबासो मिथिगोन सोर सोर फैयो तो बिदिब्ला माने नायलांबाय थादो आरो लोगोसे नोंथांमोनखौ मिथिहोनायबो जाबाय जे मिस्टारा मोनसे गोदान फिल्म फैगासिनो दङ तो एक्साइटेड ना तो बे फिल्मखौ माने गोबाव जाबाय शुट जानाया फाइनालि दिनै टिजारखौ नायनो मोनसिगोन आं बहुत एक्साइटेड शिबंखौ दोननो फैदों आरो उफाय गैया तो दा जोंजों आरो सासे आलासि थांबावगोन दा बिथांखौ फार्स्टआव पिकआप खालामगोन तो नायलांबाय थादो होनबा मिथिगोन ओरैबायदि सान्दुं गोसा लोगोफोर बोरैबा मोनलायबाय गरमबो ओमफ्राय दा जों बिजनि सफैबाय ओमफ्राय आरोबाव सासे आलासि थांगोन होनना एक्सुवेलि आब' सुलेखा थांफागोन जोंजों तो बिथांखौनो लांनो दा बिजनियाव हाबबाय मोननोसै आरोना न'खौ मोनसिगोन बिजनियाव फैबाय नै आब' न'आव सफैबाय आब'आबो रेडि फुरा रेडि ना एकदम थाइजौ जानोसै जा गरम माबायदि डन बस्को आलासिबो फैबाय लोगोफोर जों सफैबाय नागेन्द्र भवन बे साइन्स कलेज बारनानै ओमफ्राय बेयावनो दिनैनि इभेन्टआ दङ ओमफ्राय बे प्रग्रामा जागोन फार्स्ट फ्ल'राव नामा तो थांबाय थानोसै ओमफ्राय नै बिथाङानो जाबाय आब' ममता महिलारि प्रडिउसार सिंखाय मुभिनि लोगोसे राजा नार्जारि डाइरेक्टर तो आलासिफोरा सफैथ'वाखै तो जों सफैग्रोबाय ओमफ्राय बेयाव माखासे थारमाने डिसप्ले खालामना दोनदों एक्जिबिसन टाइप दङ आरोना थारमाने बे मुभियाव जि बुस्थुफोरखौ बाहायदोंमोन बेसादफोरखौ बेयाव गासैबो थारमाने डिसप्ले खालामना दोनदों ओमफ्राय गोदो बाहायजानाय बुस्थुफोर आरोना नै बिदि दैहु ओमफ्राय बे बोरमानि बिगुर ओमफ्राय अर्नामेन्ट्सफोरबो ओमफ्राय मा माने बुस्थु बेयाव बाहायदों बे मुभियाव गासैखौबो बेयाव जेसे हागौ बिथांमोना मोजाङै डिसप्ले खालामना दोनदों दा जे फैगोन आलासिफोरनो दिन्थिनो थाखाय तो आं दानो नोंथांमोननो एसे मोजाङै देखायना लानोसै मानसि भिरबा आरो हानाय नङा आब' सिंखाया नैबेनो सिंखाया बानग्रा बानग्रामोन नालाय सिंखाया गोदोनि दख'ना ओमफ्राय नैबे आगरफ्रा जेसेबां हागौ अरिजिनेल गोदोनि नैबे आंनि आबैनिमोन जोंहाबो आइया दायोमोन बिदि मामाया नैबे पुराना ओमफ्राय गोदो गाननाय गहेनाफोरा नै रुफानि गासैबो मोजांथार ओमफ्राय जोंनि बर'नि दामजुफोर बेयाव डिसप्ले खालामना दोनदों लोगोसे खफ्रिफोराबो गांजेमा खफ्रिफोरखौबो डिसप्ले खालामदों लानानै दोनदोंबो आङो एन्जर साग्रा बबे आं एन्जर साग्रा बेलाय
गोदो लावखारफ्रा हिनजाव थाहैयोमोन नालाय ओंखायनो मिथियो आं बेजों बे खामफ्लाय नङाबानो हाबा जाया गाम्बारि खामफ्लाय बेखौ नांथारगौ आरो गाजोल दोननो मोना मोनसे बिफां माबायावनो थखथायावनो बिनि आथिं साथिं खेबसेनो बानायना बावखौनो जरा गैया आरो बेखौ जोंनि बर'आव माने हाबायाव नांथारगौ ना थखन बियो नैबे ओमनि पार्टनारनि औवानि माने मोनाथाय जिखुनु बानायदों बिसोर मोजां खोनादों दा हेबला बेबायदि बेहाय फज'बायना ओरै दो आरोबा बेहायनो फज'बाय आच्छा बेखौनो होनो सिंखाय फज'बाय बान्दा लाङो मोनसे फारनैथिं लाबाय ओमफ्राय बावखाजों बानो आरो आच्छा बावखा दोनाखै जों ओमफ्राय बे बाबुनि मुङानो जाबाय जास्टिन नार्जारि ओमफ्राय बे बाबुआ जोबोद मोजां एक्टिं खालामदोंनो ओमफ्राय प्रडिउसार मेमा जोबोद बाख्नायदों थ' बाबुनिसिम माने बेस्ट विशेस थाबाय इयुनाव जाहाथे मोजां सासे माने एक्टर जानो हायो ओमफ्राय लोगोसेनो बिथाङा जाबाय सानसुमा बर' बिथाङानो स्क्रिप्ट राइटार माने बे मुभिनि स्क्रिप्टखौ लिरदों स्ट'रियाबो बिथांनिनो ओमफ्राय थ' दा बिथांमोना सफैबाय आरो गोबां आलासिफोर सफैनो दङ ओमफ्राय नै फाइनेलि आलासिया सफैबाय बिथां जाबाय सौथुन दास गासिबो मिथिखायो एसामिस फिल्म इन्डास्ट्रिनि सासे माने फेस्ला फावखुंग्रि लोगोसे बिद्यासागर बर'आ बिथाङा जाबाय ज्योति चित्र बोर्डनि दा चेयारमेन थ' बिथांमोनखौ एज ए गेस्ट लिंनाय जादों थ' बिथांमोना सफैबाय ओमफ्राय दसे उनाव दा प्रग्रामाबो स्टार्ट जासिगोन बिथांमोनखौ फार्स्टआव जिरायनो होग्रोदों थ' अन्नानै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय नै आरोबाव आलासि मुंदांखा डाइरेक्टर gwdaan bodo आरो मादै अनजलि बड'सा बिथाङाबो सफैबाय बिथांमोनखौबो आलासि महरै लिंनाय जादोंमोन ओमफ्राय आलासि मान बावखांनायनि उनाव आलारि बाथि सावबाय आलासि गासैबो जायखौ लिंनाय लाबोदोंमोन बिथांमोना आलारि बाथिखौ सावनाय जाबाय Chairman of the Jyoti Urban Film Studio Party, and along with that, I would also like to give a warm welcome to Srimati Das Baidu, a very renowned artist. We have all grown up watching her movies, and we are really amazed that we are seeing you in present today. We are fan of your comic role, and we have always been watching. So it's our pleasure that we have met you today. Along with that, I would also like to welcome Nandaji. I know Tiru Kumori also was saying to me you were friends in childhood and you have been a long time you have been friends, and so we are very grateful that you came. Along with that, I'd also like to welcome Sir Gwdaan Bodo sir. We have also seen you in cinemas and we were not expecting that you will come, but it's an honor that you have come here today, and we really very grateful to you sir for taking some time for us. And along with that, I'm also really grateful to Abo Sulika Basumathari, Jimmy Denkani Rani, Zeblaba Aboko, Kaulaba, Abo Maplaba, Zagomana Kalamaka, Jikunu, Bichino, and Gediba Aboko, Baba Show, Podcast, Mamabali, Abo Malaba Zigo, Manaka, Abuni, Menche, good, Manim, Grand Kedar, Etoring now, Artisan and Baba Malaba, Manaka, so Abo. This is the corporate second production event. And along with that, I'm the mentor, I'm the guru, Sir Gwdaan Bodo Sauthun Singkhai, film Sauthun Singkhai. And I rona Gyamanda the Bodo Sauthun Singkhai. So I rona se Nico guys of them. She has always been a backbone of this film. She was literally from the first day of shooting. She was there present with us. She was guiding us, inspiring us. She was always like what costumes, what attire should be used and how it should be worn, and also about the properties to be used. So she was always there as a guide for us, and it was really very helpful to us. Talented actor the first day I wrote the role of the villain because he was always an actor. He never wanted to do a villain, but when I told him that there is a villain role for you and he asked me the script, I narrated to him, then he was like, I'll do this thing. And so I'm very grateful that he played the negative character. So I'm
our lead actor is Sharan Nanjari, a very young actor who is famous because of his parkour skills. He can jump from 2-story building also. And so he is already very famous. And regarding the actress, she is about to reach beautiful Helena Dimari, who does SME serials also, and she is the main lead. And Jennifer Dimari from Udalguri, she was not available today. Along with that, we have so many other Bodo actors as well, Taklai Najari, Rubul Bodo, and many other eminent personalities from the Bodo film industry. 2, 1. पोस्टरा रिलिज जाबाय नै मोजां नुदों पोस्टारखौ ओमफ्राय नोंथांमोना एक्टरखौ सिनायनो सिनायाखै बिथाङा नेगेटिभ रल लादों एबार মৰম শ্ৰদ্ধা ভক্তি থাকে সেই মানুহে এনেকুৱা ধৰণৰ কামবিলাক কৰে মই মমতা বাইদেউক ধন্যবাদ জনাইছোঁ যে আপোনাৰ নিজৰ শিপাৰ প্ৰতি আপোনাৰ নিজৰ জাতিৰ প্ৰতি আপোনাৰ নিজৰ ভাষাৰ প্ৰতি আপোনাৰ নিজৰ কমিউনিটিৰ প্ৰতি আপোনাৰ যি মৰম যি শ্ৰদ্ধা এই শ্ৰদ্ধা আমি সকলোৱে বাইদেউক মৰমৰ হাত চাপৰি দিব লাগিব ৰিঙা ৰিঙা মন ফাৰ্ষ্ট কম্পজিশ্যন ভুলতো না সবা তুমি না দিবা মিঠাই নালাগে তোমাৰ মৰমকে নালাগে তোমাৰ প্ৰেৰণাকে থাকিম অকলে অকলে পানী জীৱন সজাবলে Thank you so much. Mon dino basic mon basic kumar Singkhai to koile eto eta mane eta milestone hobo aru mane ahi thoka dinor amar Bodo film maker bilakok kom jen mane hei dhorone jitu mane kiba koile amar joti chairman jitu mention koile ar moyo bhabi thaku moyo koi thaku honde jodi next film kora mane Bodo ohomia kora ha মানে স্টোরি থাকিব কনসেপ্ট ভাষাটো থাকিব আর আর্টিস্ট লগো থাকিব তিতে মানে নিশ্চয় ভাল এনার্জি তো হেন মই সাইজন কৰি থাকো মানে যেটো কৰা বুলি আর বেশি কি কম মানে মই আশা কৰো আমাৰ সিংখাইটো এটা মানে আমাৰ বড় ফিল্ম ইন্ডাস্ট্রি এটা নতুনকে এটা মাইলস্টোন আনিব এটো কই মই আজি বক্তব্য শেষ কৰিলো पोस्टार रिलिज उनाव दा आरोबाव कास्ट एन्ड क्रिउ जिमान दङ बिथांमोनखौ आलासिफोरा मान बावनो नागिरदों आरो आर'नाइजों dedicated মানে তাই অহংকাৰ বিলাক বস্তুৱে নাই মই যেতিয়াৰ পৰা লগ কামছে মতলব মোৰ চিনেমাখনত মানে কেনেকৈ মই সংলগ্ন হ'লো সেইটো এটা মই থাকো আচলতে গুজৰাটত মোৰ সৰুকাল গৈছে গুৱাহাটী আৰু শ্বিলঙত কিন্তু সৰুৰ পৰা এটা সাংস্কৃতিকৰ লগত সম্পৰ্ক এটা আছিলে কাৰণ মই সত্ৰীয়া শিকিছোঁ আৰু ভাওনা কৰি আহিছোঁ জ্যোতি সংগীত ৰাভা সংগীতৰ লগত ভাল মোৰ সম্পৰ্ক আছে কিন্তু বহুদিন আমি গুজৰাটত আছোঁ সেইটো কাৰণে অলপ দূৰত্ব বাঢ়ি গৈছে কিন্তু এটা চেতনাবাদৰ দৰে শিল্পী এজনৰ সংস্পৰ্শত থাকি যিটো অকণমান এৰা গৈছিলে সেইটো এৰিব নোৱাৰিলোঁ সেইটো কাৰণে মানে প্ৰায় পক্ষত ইয়াৰ লগত লাগি আছোঁ ना खांखिलाजों गावनानै जोंनि गारायफोरखौ गोदो फाहामोमोन ओमफ्राय गायनाय लुनाय जेरावबो जों आखा फाखा बेफोर गासैबो गोमालांजोब्बाय दिनै नैबे आर'नाइखौ नुदों बे आर'नाइया माबि बयबो मिथिगौ आर'नाइया जोंनि सन्मान किन्तु बे आर'नाइया आसल उद्देश्यआ मामोन बियो जादों सानसे हरसेनो दानानै होनाय बिब' बिमा हिन्जाव माहारिया बेखौ हरसेनो दानानै होनानै जाय जुद्धआव थाङो बेनो गानहोनानै हरो बेखौ साननाय दं सानसे हरसेनो बेखौ दानानै हरनो हायोबा जाय दावहायाव थाङो बे न'आव फैफिनगोन कमसे कम অলপ হলেও এইখন জাতি আমি দিছো এইটো আমাৰ একদম ঘৰুৱা জাতি ইয়াত কিছুমান অৰ্নামেণ্ট আমি ডিসপ্লে কৰিছো এইটো আমাৰ একদম পুৰণিকলীয়া অৰ্নামেণ্ট
এইবোৰ আকৌ আগলৈ ওলাই আহক। এইযোৰ মই এযোৰ দখনা পিন্ধিছো, এইটো মোৰ আইতাৰ দখনা। ইয়াৰ কাম মানে আমি নিজেও গম নাপাওঁ ইয়াৰ কাৰুকাৰ্য। শুৱালকুছিটো বহুত ট্ৰাই কৰিছিলে তেওঁলোকে এইটো বনাবৰ কাৰণে, নোৱাৰিলে। ইয়াৰ কাৰুকাৰ্য মানে কিমান ধুনীয়া, নিজে ঘৰতে বৈ কৰা। এইখন চল মই লৈছো, এইখন চাওকচোন, ভাবি চাওকচোন আজি কিমান বছৰৰ চল এইখন। ইয়াৰ কাৰুকাৰ্য চাওকচোন। এইটো আমাৰ বিশ্ব পৰ্যায়ত যাব পৰা বস্তু হয় নে নহয়? এইবোৰ বস্তু যদি অকণমান আগবাঢ়ি যায় আমাৰ, সেই তাৰে প্ৰচেষ্টাই চিনেমাখন। এতিয়া মই য'ত ইউজ কৰিছিলো, এইটো মই যি গৰাকীয়ে পিন্ধিছিলে তেওঁক মই গিফ্ট দিব বিচাৰো। হেলিনা, যি আমাৰ চিনেমাৰ হিৰইন, তেখেতৰ মানে শুভাম ইয়াৰ দিছে যেতিয়া মই তেখেতক কওঁ, এইযোৰ মানে তেওঁক মই মোৰ সিংহাৰ ফালৰ পৰা উপহাৰ। আৰু মই ভাবো যিমান বাকী আছে সকলো ইয়াত থকা উপস্থিত থকা মাইকী মানুহক পোৱা দৰকাৰ বা পাব। হেলিনা সকলোকে এপাত এপাতকে দিয়া থাকে। ओमफ्राय लोगोफोर हेलिनाया जिरायबाय थानाय आलासिफोरनो बे गिफ्टखौ बयनोबो रानना होदों। आंनि भागआवबो मोनसे गोलैबाय, स' थेंक इउ स' माच आब'निसिम। सिंखाइनि अर्नामेन्ट गिफ्ट आसान, सिंखाइनि नेरसोन, सिंखाइनि रुपानि नेरसोन। लोगोफोर नै मादियाबो गानबाय, अलरेडि ट्राइ खालामबाय, ओमफ्राय आंबो ट्राइ खालामसै। ओमफ्राय बेयावनो आङो आब' ममता महिलारिनिसिम माने गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बाहरबाय, बिदि इमान किउट गिफ्ट होनो थाखाय जोंनोबो। थ' गाननानै ट्राइ खालामबाय, ओमफ्राय माबायदि नुदो खोन्थादो कमेन्ट सेक्सनाव। दा बे टिजारखौ रिलिज खालामसिगोन। ओमफ्राय आंनि ब्लगाथ' लेट जाखायो, नोंथांमोना मिथिखागौ। थ' नोंथांमोना सार अन्थाइ फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांबानो बे टिजारखौ नुनो मोनगोन। কেনে লাগিল আজি আপোনাৰ মানে টিজাৰটো? ভাল লাগিলে, খুব ভাল লাগিলে। সেইকাৰণে কোকৰাঝাৰলৈ ঢাপলি মেলিছোঁ যে মমতাৰ লগত মোক আগৰ পৰাই মানে একদম বাইদেউ ভণ্টিৰ নিচিনা সম্পৰ্ক। মমতা যিকোনো কামতে মোক সদায় সঁহাৰি বিচাৰে। মই আৰ্থিকভাৱে নহ'লেও মানসিকভাৱে তেওঁক যথেষ্ট উৎসাহ দিছিলোঁ। আৰু আজি যেতিয়া এইটো কৰি উঠিলে আৰু ভাল লাগিছে। আৰু ৰাজাই ডাইৰেকশ্যনো খুব ভাল পাব আৰু খুব ভাল মানে এটা মানে সোণালী দিন এই ছবিখনৰ যোগেদি আহিব বুলি মই আশা কৰিছোঁ। আৰু মই ইয়াৰ লগত সংলগ্ন হ'বলৈ পাই নিজে বুকৰ বাই ভনীৰ নিচিনাকৈ ইয়ালৈ আহিব পাই ভাল লাগিছে। অতীজতে মোৰ এটা কথা মনত পৰিছে, চাই থাকোঁতে মমতাৰ লগত তাহানিতে কামিনী নাৰ্জাৰী আছিলে। মই তেতিয়া গাভৰু, বিয়াৰ পিছতেই আমি অপনা উৎসৱত গৈছিলোঁ। আপনা উৎসৱত যেতিয়া আমি কাম কৰিব গৈছিলোঁ, তেতিয়া সেইবিলাক বিয়নি হৈছে। সেইসকল ব্যক্তিৰ লগত কাম কৰা মোৰ সৌভাগ্য হৈছিলে। আমি 2 মাহ ধৰি আছিলোঁ দিল্লীত, বহুত দিন ধৰি আছিলোঁ। সেইবোৰ কথা মনত পৰিছে। গতিকে আটাইখিনিৰ মংগল কামনা কৰিছোঁ। ইয়াৰ চিনেমাখনৰ লগত যিখিনি জড়িত হৈ আছে, আৰু তুমি এনেভাৱে মোক সুযোগ দিয়াৰ বাবে তোমাক অনেক ধন্যবাদ। ধন্যবাদ। শুভ দিন আহিব, ভাল সকলোৰে মংগল। ধন্যবাদ। কেনে লাগিলে? ভাল লাগিলে। আৰু টিজাৰটো কেনেকুৱা লাগিলে চাই? খুব সুন্দৰ আৰু বহুত মানে উচ্চ খাপৰ হৈছে। মানে তেওঁলোকে কোৱাৰ দৰে ময়ো ভাবোঁ তাৰমানে এইটো যদি হিন্দী ডাবিঙো হয় সঁচাকৈ খুব সুন্দৰ হ'ব। তাৰমানে একদম বহুত উচ্চ খাপৰ হৈছে, উচ্চ মানৰ। Thank you. Moja naman doon. Tizara. Oh, boro ni kasi ramu cek belak mana ibar movie Gwdaan kan. Ada jabla kan. Jabat moja mun kan kan. Ang moja mun. मादियाबो होनदो फुंनिसे आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम बरायबाय नोंथांखौ। आंनि बाथ्रा खुलुमबाय। नोंनि चेनेलाव फार्स्ट टाइम फैनो आंहा दिनै नोंथांखौ सिनायथि होनायनि दरकार गैया, माने मुंदांखाखा बयबो सिनायखायो। बेनि थाखायनो डाइरेक्ट सोंबाय आरो आङो। माने बहुत बोसोरनि उनाव
आंनि फिल्म आंनि मेइन रल लानाय माने हाग्रामायाव जिनाहारि फिल्मनि उनाव एवार्ड लाबोसिगोन बे फिल्मा आं बिराद एक्साइटेड जादों बिराद एक्साइटेड माने माब्ला सफैयो नेशनेल एवार्डआ बेखौ नेगासिनो दं आं रियेलि बिराद प्राउड जादों बयबो नायफै देनाहाय जेला रिलिज जायो बयबो नायफै फिल्मा जोबोद मोजां खावलायहरबाय गोसो गोथारै आरो लोगोआव दङ बे मुभिनिनो एक्ट्रेस बयबो सिनायखायो थ' नोंथाङा गावनो टिजारखौ नुनानै माबायदि मोनखो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा बे सावथुनाव जों एज ए टीम जोङो मोनसे सिमां नुनानै बे सावथुनखौ खालामनाय जादों आरो नैबे फार्स्ट टिजार जिथु रिलिज जाबाय दिनै जों नैबे फिथाइखौनो होनजायो मानो होनबा जोङो मोनसे बिफां गायनानै जेब्ला फिथाइ होजेननाय बायदि आं मोनदों आरो बे फिथाइया थारैनो जोबोद गोदै जागोन बायदि आं नैबे दिनैनि बे टिजारखौ नुनानै एसे मोनदांनो हादों आरो जोबोद गोजोननाय मोनदों गासैबो टीमानो जोबोद खस्थ' खालायदों आरो नैबे सावथुनाव आङो अपरचुनिटि होनायनि थाखाय सारन्थाइ फिल्म प्रडाक्शन आरो बिनिनो प्रडिउसार मेम ममता महिलारिनिसिम रोजा रोजा साबायखर आरो राजा नार्जारि सारनिसिम आंखौ बे सिनेमायाव कास्टिं खालामनायनि थाखाय फिन खेबसेबाव साबायखर जोबोद मोजां मोनदों थेंक इउ थ' लोगोफोर ब्लगाथ' जोबोद गोलाव जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर स' लोगोसे मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामदो लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय